फिक्स पे माने साख्रिबो दङ बिनानावनि खुलुमबाय लोगोफोर दिनै आं दंफैयो क'क्राझारनि चान्दामारिनि नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ बर'लेण्डनि मोनसे डेजिगनेटेड केम्प बे डेजिगनेटेड केम्पआव फैनायनि जाहोनानो जाहैबाय बिथांमोननि दिनै फाउन्डेशन डे बर'नि नायल' जाल' दानि मोनसे दावहारु हान्जा दा बिथांमोननि फाउन्डेशन डेआवनो एबा जोनोम सानाव आं दिनै फैदों नोंथांमोनाबो नायलांनो हागोन गेटआ बेबायदिनो बे जाहैबाय गेट नै वेलकाम डेजिगनेटेड केम्प नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ बर'लेण्ड चान्दामारि क'क्राझार बर'लेण्ड नै बेबायदि ओमफ्राय सिङाव मा जागासिनो दं मिन्थिथ'आ दा बेबायदिनै माखासे विथ इउनिफर्म माने ड्रेस मानो होनोब्ला बिथांमोननि दिनै बिराद गिदिर मोनसे सान जायखौ बुंदों फाउन्डेशन डे दा बिसोर जाहैबाय सोद्रोमाफोर ओमफ्राय नैबेयाव दङ पेन्डेल बे पेन्डेलाव माबा माबि हाबाफारि जागोन हारिमु बायदि नैबेयाव जागोन आरो हानायखिनि दिन्थिनो नाजागोन फाउन्डेशन डेनि मुङाव साहा लाबोबाय नै साहा बिस्किट आपेल दा नैबेयाव नोंथांमोना नुबाय माने बेयाव जागायसिगोन मोनसे गोनांथार हाबाफारि बेनो जादों फिरफिला उरायहोनाय आरो मुंख्लंखौ मान बावनाय बिसोरनि थाखाय आर'ज गाबनाय बायदि नोंथांमोना नायलांबायल' थादो जोबोद इम्परटेन्ट भिडिअ बेजों लोगोसे बिथांमोना आलासि हांख्रायदों एक्स NLFB आइजोफोरखौ आरो बिदिनो गुबुन आलासिफोरबो दङ गामिफोरनिफ्रायबो दा फिरफिला दैखांनायखौ जोङो नायनानै लाग्रो दिनै दा NLFBनि फिरफिलाखौ दैखांनायनि उनाव आरोबाव मोनसे फिरफिला गोसोम गाबनि बिथांमोना दैखांदों मुंख्लंनि मुङाव दा बेखौहाय उरायहोनो थांगासिनो दंबावो आरोबाव नै दा बिनि उनाव जासिगोन फारि बिबार बावनाय Democratic Front of Boroland BNF देखो डाउन खालामबायमोन दा मेथाइ खननाय जागासिनो दं नैबे गायसन सानजों लोगोसे दुलाराय जानाय आलासिफोर एबा रायजो राजाफोर गामिनिफोरखौबो बिथांमोना लेंहरो पाब्लिकफोरखौबो फालिनायाव बाहागो लानो थाखाय बेनि थाखाय जानायबो खालामो दा बे जाहैबाय नै जाग्रा पेन्डेल बेनिफ्राय आइटेमफोरा नै खुदजेनबाय आरो ने जाहोसिगोन नायदो नैबे जाहैबाय नै अमा बेदर बेथ' थाखानांगौ पार्टियाव नैबे जाहैबाय ना नोंथ' ना जायालै सुबांद्राय बे अमाखौल' जायो बे दाउ जानांगौ बे दाउ दा ओमफ्राय नैबे मरिगन्थ ना मा होनो ना खर' बायदि बेनिफ्राय ओरै माखासे सबजि थाबाय नैबे लाब्रा बेबो लाब्रा मैथा बाथोन बेनिफ्राय दालि ओमफ्राय नैबे पनिर नै बेबायदि थाबाय ओरै ओंखाम थाबाय ओमफ्राय ओरै जानो जिरायबाय नै गासै जोहोलावफोरबो दं नै ओरै हारि अनसुलाफोर औ रेडि जाबाय ओमफ्राय बिसोर गोजाननिफ्राय फैनायनि ना एसे थाब जायगा मोननायखौ मोजां मोनबाय आं नोंसोरखौहाय औ बिसोरो मोसानो नागिरदों ना ओंखाम खुरनोनो बिदि गानदों जाखोब्रा आब'मोनालाय महायनि बेयावनिनो आब' नोंसोरो ए मुरिगन्थनलै बर'फ्रा बारा जायालै बिनानावमोना महायनि क'क्राझारनिनो ए मोसागोन ना मोसाखांबाय
मोसागोन मोसानो फैदों नै बिनानाव मोनाबो दे जादो गोसो होनानै जानायनि टाइम आरो अफिस जानायनि टाइम सुपार नामा अमा ओमफ्राय सुपार बिराद गोथाव दे दा माने अपेन सेसन बिथांमोननि हाबाफारि अपेन सेसना जागायसिगोन नै बेफोरबायदि मोसानायजों आलारि बाथि लानानै बिबार लानानै बिनानावमोना मोसासिगोन नै यस रेडि जादो नोंथांमोनाबो ससे नायदो आरो So high I'm hypnotized. What's up is down, what's left is right. Chasing stars and holding you. I can't see the end, but we'll see it through. नैबे जाबाय XNDP नो खेरुंबां बे जाहैबाय आलासि नैबे जाहैबाय डी सिंखावरि आब' डी हायना आदा अफ्रिखौबो बरायबाय फाइनान्स सेक्रेटारि NLFB नि फाइनान्स सेक्रेटारि आइ बुसोम आरोबाव दंबावो जों बिरसन बसुमतारी अर्गानाइजिं सेक्रेटारि अब्ला अपेन सेसना जागायबाय गोबां रायजोफोरबो बाहागो लादों बेनिफ्राय NLFB हान्जाया मानि थाखाय जोनोम जानो गोनां जादों बेनि गुबै उद्देश्य थांखिखौ नोंथांमोना खोनासंदो एसेनो सिगाङाव मामोन मारै NLFB जोनोम जायामोन जोङो फैयै फैनानै जोङो दासिम मोनथाम एकर्ड जाबाय जोंहा सिगाङाव BSc सेकेन्डआव BTC आरो थामथियाव ETR जोङो सानदोंमोन नैबे थामथि गोरोबथानि गेजेरजों जोंनि बर'नि साननायफ्रा जाफुंजोबसिगोन जोंनि बर' हारिया थांनानै थानो हासिगोन जोंनि मोनथायफोरखौ जोङो मोनफुंसिगोन नाथाय जोङो नुनो मोनदों थांनाय बिटिआर एग्रिमेन्टआव जे जोंहा माखासे साइन होगिरि जेरै गोलाव समनिफ्राय दावहा नांबोनाय NDFB नि फाउन्डार रजन दैमारि सार जे बिथाङाबो सागान होदोंमोन बिटिआर सान्थि सुक्तियाव नाथाय बिथांखौ 1 मासनि थाखायल' बेल होनानै सान्थि सुक्तिनि उनावनो बिथांखौ माखासे षड़यन्त्र खालामनानै जेलाव सोथनायखौ जों नुनो मोनदों बिनि लोगो लोगो जोंनि गोसोआव गाबखांनाय फैदों जे बर' हारिनि सासे नांग्रानि जे दैदेनगिरि गायसनगिरिया दिनै सान्थि सुक्ति जाखांनायनि उनाव दिनै मानो जेलाव थानो गोनां जाखो साननो गोनां बाथ्रा फैदों आरो बेजों लोगोसे जोंनि XNDBफ्रा दिनै न' बांनो थास्लाबनो हाया गाव गावनि न' बांखौ सेटिस खालामनो हाया समावनो पुलिस मिलिटारिफोरजों बायदिसिना हर गेजेर माने लेंहरजानानै सेबलाय रोगांलाय केसनि सोमोन्दै सोंनानै दसेनो लेंहरनाय हर गेजेर माने बायदिसिना जेरा खालामबाय थानायाव जोंनि माखासे XNDB नि वार्कारफ्रा बै समाव जोबोद उसुखुथु जादोंमोन जे साननो गोनां जादोंमोन जे सान्थि सुक्ति खालामखांनायनि उनावबो जोंखौ मानो बेबायदि पुलिसफ्रा लेंहरनानै मानो जेरा खालामबाय थागोन मानो सोंबाय थागोन मानो केसनि सोमोन्दै बायदि बायदि सोंबाय थागोन दा बेफोरबायदिखौ साननानै ना जोंनि जेरै दानि NLFB आफादनि बिथां आर्मि चिफ एम्बाटा बिथाङा माखासे गावनि लोगोफोरखौ लानानै बिथाङा हाग्रायाव खारनो गोनां जादोंमोन हाजार सुथुरा फैथो हारिया अलखदाव गोग्लैथो थेवबो गावनि थैखौ बावनानै गोजोन खौसे लाबोथारगोन
दानिया आङो बिहाइन्ड द स्टेज माने जौस्रांनि उनजों फैबाय माने बेयाव बाहागो लादों एबा मोसादों जोंने बबिथा मोनाबो बबिथा एक्ट्रिस नोंथांमोना बयबो सिनायो नै खुलुमबाय बयनिसिमबो औ बिनानाव मोनाबो बाहागो लादों आरो ओमफ्राय माबोरै दं मोजाङैनो दङ ओमफ्राय मा खालामो दालाय माथो बारा नुले दाथ' आं कालचारावनो दंगासिनो दङ आरो आङो एस गभर्नमेन्ट एमप्लयिबो दङ जानानै दं आरो गभर्नमेन्ट एमप्लयि फिक्स पेआव मावनानै दङ फिक्स पे माने साख्रिबो दङ बिनानावनि बर्थमान बबेयाव मावो आं इरिगेसनाव इरिगेसन जोबोद मोजां आरो अब्लाबो सावथुन मुलुगावबो ओंखारो औ ओंखारो बेनो बेबायदि गारनो हानाय नङा आरो बन्द' गारनो हाया औ राइट दे थेंक दानिया जोबनायाव बेयावनो आलासि महरै बाहागो लानाय NDP आइजोफोर आब'मोन नै दा नोंथांमोना सिनायबो जानो हागौ आब'ने मा मोनलाय नामा आंना बि सिंखावरि ओमफ्राय आब'निया के रुमबां औ बिराद मुंदांखामोन जोंनि जायगा जों मिथियो गुरै मोनसे मिथिहर आब'ने मा नामला जोंनि जोहोलाव लोगो नोंथांमोन जाय दिनैसो नुजाफैदों दा बेजोंनो बे हाबाफारिया मोजाङै मोजां जोबथ'बाय आरो मोनायाव जाबावगोन माखासे हाबाफारि